हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोन बयखौबो खुलुमहरनाय जाबाय। आङो दिनैयो मा संनो नागिरदों नोंथांमोननो खोन्थिगोन आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बालाय थ'दो बिदिबालाय नायफालांदोनोसै। आं दायो मा खालामगोन मा ओंख्रि संगोन नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनोसै आरोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरोना। कमेन्ट खालामबो दाबाव आरोना नोंथांमोना आंनि चेनेलखौ। थ'दो बिदिबालाय आंनि भिडिअखौ लोगोसेनो नायफालां। सामब्राम गुफुर आरो पियाज ओमफ्राय टमेट'खौ हाखानानै लाबाय आरोना। बेखौ आङो एसे एवफ्रामनानै लानानै ग्राइन्डाराव पिसिगोन आरोना। नायलांबाय थादो। दायो आङो सारायखौ गुदुं खालामनो होनोसै आरोना। गुदुं खालामनानै दायो थावखौ होबाय आङो। ओरैयावनो सामब्राम गोजाखौ बानलुखौ एसे ब्राउन जाजासिम एवगोन आरोना आंनिखौ। ओमफ्राय माबाबाय दायो बेयावनो टमेट'खौबो लोगोसे एवखानोसै आरोना आङो। खालामना लानोसै टमेट'खौनो दसे खोबना होनोसै जानो थाखाय खोबना होनोसै। नै दायो एसे जाहांबायना बेयाव आङो संख्रि एसे होनोसै। फुलि माबा जानायनि आरो गुरै सब मा होनो संख्रि होबा एसे माबासिनोना मोजांसिन जायो, सब जायो। बेयो आङो थाखोनखौ बोखारनानै नायनोसै आरोना बोरै जाखो। जासिगोन दायो आङो गेसखौ अफ खालामनानै होथ'नोसै आरोना। मिक्साराव पिसिनानै मोजां जासिगोन बेयो। गुसु जानो थाखाय लाखिथ'नोसै आरोना बेखौ। गेसखौ बन्द खालामबाय। थावा दुंबाय दायो। थावा दुंनायखाय आं पनिरखौ हरनोसै आरोना। होनानै लानोसै बारा माबा खालामनांसै। जाजासिम एवगोन। पनिरा जाबाय थादो इथिं जाहैनाय आङो पिसिनानै लाखाबायमोन आरोना मिक्साराव। एवबाथाय बिनि माबाया मोजां फैयो आरो माबाया मोनामनाय मोदोमनाया। आं पनिर मोदोमनाय दायो आं बाहाय एवफ्रामनानै लाबाय बेखौ पनिरखौ बोखांनोसै आरोना। बोखांनानै दायो आङो पेनखौ गरम खालामफिनबाय आरोना। थाव एसे होनानै आङो माबाखौ पनिरखौ एवनानै लागोन। पनिरालाय गोथांबो होजायो अब्लाबो एवबा आङो बिनि मोनामनायखौ बांसिन मोदोमफ्रु मोदोमनाय मोनो आरो। नैलाय पनिरा एखिनियानो आरो एवनानै लागोन आरोना। बेखौ दायो आङो ना मटर पनिर ओंख्रिखौ बिराद गोथाव मोनजायो आङो, ओंखायनो संदो आरोना। नोंथांमोननोबो एसे शेयार खालामदो आंनि फेभरेट ओंख्रिखौ। जिराया मोजां जाबाय दायो पिसिनानै लानाय टमेट' नै दायो पनिर मस्ला आरोना। पनिर मस्ला होनोसै आङो बेयाव। ओमफ्राय नैयो मिर्चि पाउडार मोननैखौल' होगोन आरोना। मटरखौ होनानै आं खोबना होदोंमोन। नायनोसै दायो मस्लाया कालारा चेन्ज जाबाय आरोना। दै एसे बेलेगमोन दायो नायदो नै बरिया कालार जाबाय। मटराबो रुखानाय नालाय बारा टाइम नांनाय नङा आरोना। मोनखाबाय बेयो। दसे खोबना होबावनो एसे रानबाथाय। दायो आं बेयाव पनिरखौ होनोसै आरो एवनानै लानाय पनिरखौ। नै दायो आं बेयाव दै एसे होनोसै आरोना लगायनानै। एसेल' होगोन बारा होआ। गोदौबानो जाबाय आरो बेयो। गोदौबाय थाथोंसै नायनोसै नायलाय बरिया जाबाय आरोना।